दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफोरखौ खौरां लाहैदों एमसिएलए पबित्र कुमार बर' बिथाङा थाद'नाय गैयै जुब जुब अखा हानायनि जाहोनाव दैबाना जानायखौ खौरां लादों 30 नं गरेस्वर बियाबनि एमसिएलए पबित्र कुमार बर' बिथाङा बिथांजों लोगोसे गरेस्वर ब्लकनि टिएलसिसि चेयारमेन आरो इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना दैबाना जानाय जायगाफोरखौ नायगिदिङो। सुक्लाय दैसानि आरो पुथिमारि दैसायाव भुटान रायजोनिफ्राय बोहैबोनाय दैया माथावरि सेफायलांनाय जाहोनाव खहा जानाय सुबुंफोरा दायो जानो लोंनो जायगा गैयै जानायफोरखौ खौरां लाना मदद होयो बिथांमोना। दा दिनै खमैबो मास मोनसेयानो जाबाय माने अखा हानानै माने गामि सुबुरिफोरा लोमनाया आरो बेनि बागैबो माने दाजाबनानै होनाय बादि जोंनि पुथिमारिनि दैमानि दैया बुंफ्रबनानै माथावरिया बायलांबाय। माथावरि बायनाय जायगाया दाखालि माने 15 थारिखआव हराव माने 12टा बाजायाव दलंगाट धुलाबारियाव बायदों। बेनिफ्राय बग्रिबारियावबो माने बेबायदिनो 4टासो बाजायाव बायदों। दा मोननै जायगायाव मेजरलि पुथिमारि माने सोनाब लाइननि माथावरिया बायनानै गोबां गामि जोंनि जितु बिटिआर एरियानि जेनेबा आंनि समस्ति गरेस्वराव माने मादिकाटा माने पश्चिम लाहापारा देपारगांव बरगुली चिराकन्दि कन्दिकर देउलकुसिनिफ्राय आदि करि प्राय गामिया लोमजोबदों आरो थारायबारि काटालपारानिफ्राय आदि करि हमनानै आरोखि। दा बेनि लोगोसेनो आरो मैयायो माने बेलासि बेलायाव आख' पुथिमारियाव नैबे बालाबारि बिसिडिसिनि सिङाव नैबे सानजा लाइननि जितु माथावरिया बायनानै गोबां गरेस्वर एरिया माने एफेक्ट जादों। जेनेबा बालाबारि गरेस्वराव जिमानखिनि एरिया दङ औगुरिनिफ्राय आदि करि नैथि आवरियापारा नैथि मिलन नगर गरेस्वर टाउननिफ्राय आदि करि गथै एरियानो दैया हरै बरनिदिनि दैमा नैथिं पुथिमारि आरो बरलिया आरो सुक्लाय गासैबो माने ज' जाजोबनानै बिराद रोखोमनि माने दैनि गोहोम गोलैदों। दा बेवहाय जोङो सरकारि भाबै जिखिनि रायजोफोरखौ जों उद्धार खालामनाय अबस्थायाव नाव नांगौ नाव होफैदों। हानायखिनियाव जों जि बेबस्था खालामनांगौ दा जोंनि सरकारि भाबै तिरपाल जोङो होनाय बेबस्थाखौ खालामनानै होदों। तिरपालखौबो होफैदों हानायाव लागै बबेबा मोनहैयाखै दिनै मोनजोबगोन गासैबो। आरो बिनि बागैबो जों माइरंखौ होनाय जादों सरकारि भाबै। बेयाव माने डिसिनिफ्राय कमिसनारनिफ्राय सिभिल इन्जिनियारनिफ्राय एडिसिनिफ्राय सार्केलनिफ्राय गासै माने ब्लक डेभेलपमेन्टनि बिखयाफ्राबो जोंखौ सहयोग होदों। आरो बिटिआरनि चिफ बिथाङाबो माने नायगिदिंगासिनो दङ। दिनै बिथाङा तामुलपुराव थांबाय आरो दायो आंनि समस्ति माने गरेस्वर जोंनि दलंगाट धुलाबारि बग्रिबारि एरियायाव फैदों आरो गाबोनाव लागै नैयाव लागै सफैगोन। आरो जोंनि डिपार्टमेन्टनि इएमआबो जिहेतु ओजा माने चिरां जिल्लायाव दायो दंबाय थायो। आं फन खालामनायाव मोन्दों बिथाङाबो माने बेबायदिनो माने बिटिआरनि गेजेराव दैमाफ्रा बुंफबसारनानै बिराद रोखोमनि माने गाज्रि एफेक्ट जादों आरोखि। दा बेवहाय जोङो आं बेखौनो बुंनो नायदों आफा बोराइ बाथौआ जेन जोंखौ इसोरा जेन माने अनो थाबनो बेबादि खैफोदनिफ्राय जे बासाय बेनो आर'ज गाबनाय जाबाय। गोबां जायगायाव जिहेतु दालांनिफ्राय लानानै लामाफोरा जे गाज्रि जाबाय बे हान्थामेलानि थाखाय गोबां जेंना जाबाय बेफोरखौ थाबैनो सरकारनिफ्रायनो बुंनो मानगोना जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि माबा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा माने जिमान रोखोमनि हेल्प नांगौ सहाय नांगौ माने खार्ज जिमानखिनि होनांगौ होगोन होननानै बुंदों। आरो बिनिफ्राय मा होनना बुङो जिखिनि जोंनि एफेक्ट जादों आबाद थिलिनिफ्राय दलं रास्तानिफ्राय बेफोरखौ माने थाबनो मेरामति खालामनायनि थाखाय दायथ' लागोन होननानै बिथाङा खोन्थादों। जाय जायगाथिं जिहेतु बायदों बे बायनायखौ बेसेबां थाब गेजेराव जेनेबा जे फाहामनायनि जे बेबस्था खालामगोन जे सरकारनिफ्राय दा जोङो जिहेतु जिखिनि एरिया बायदों माथावरि बालाबारिया बायदों बेखौ थाबनो जोङो माने मास मोनसे मोननैनि गेजेराव अखाया माने गैया जाब्लानो जों माने माबानि थाखाय थेनो थाखाय राहा लानाय जागोन। आरो बे जोंनि बग्रिबारियावबो जिहेतु बायदों बेखौबो जों मा राहायाव हायो जिहेतु बहुद एरिया जाबाय गोलावै हानिबो दरकार दं
थेवब्लाबो बोरैबा जों हानायनि लामायाव दोङोबा बेखौ थाबनो क्ल'ज खालामनो थाखाय नाजागोन। दलंघाटआ जों बेखौ क्ल'ज खालामनो हागोन जिहेतु इयो गुसेब बारा गुवार बायाखै बेखौ हागोन होननानै आसा खालामदों आरो।